बेनिफिसियारि तो फिसारिनि बेनिफिसियारि जारा फ्लाडो क्षति हमजाक बानो बाय थांजाक बगनो आर बनि लगे सिभिं काम रिलिफ जे समय दुमबुर आमारमिया मास कायथानो बन्द हंगो आ बुदि तिमनि जरो बनो जों तिनि आगे बनि जे रां मानथाय अरावनो जों तिनि याफाल लायखा बे 2-3 दिन बिसोर बनो रां हाबाय थानाय आर जारा फ्लाडो क्षति हमजाक कायसा कायसा बेनिफिसियारि 6000 kai bono rojaka total rangni amount 1 koti 3,32,000 kaisa group obo kai 6000 dina 6000 ar kaisa kai 57,72,000 duita group a group na chakti oro check ya palega boni 2-3 din bisina habai thanai खरक बुसुक बरक रिजा खातिनि पेना जे खरक बुसुक न total 200 জন बेनिफिसियारि जारा आयोग जानाय दं न आयोग जानाय माने बान्दो बायजाक नगरो अब कि तुमबुर जे लेक एरिया नि तुमबुर लेक एरिया माने गोंडा तुइसा एरिया रुइसाबारि एरिया फिशारमेन जारा लाइसेंस होल्डार मुनि जारा लाइसेंस होल्डार बनो फिशारमेन हिसाबले आरो जानाय आनि बक रमिनो बनि नखौ चांलाय बक बरनो रिखा